हेलो एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेन्ट कीजिए कमेन्ट सोर दङ कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामदो लाइक करो कमेन्ट राहुल बर' हेलो सालथे नामदारना हेलो राहुल ब्र' मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय। मा खालामबाय दङ राहुल ब्र' ओंखाम जागोना जायाखै मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे। सुपार थेंक्सनि बिराद गोनांथि जाना दंलै लोगोफोर बेनिखायनो एलबि होदों आङो। डलारनि गोनांथि लोगोफोर डलारनि सुपार स्टार हरदो सुपार सार हरदो सुपार स्ट्रिक हरदो सुपार सार हरदो लोगोफोर हरलाजोबदो दे। जाबाय बोरमा बेदरसो बारे बोरमा बेदरजों गोथाव आरोना गोथाव वाव उनुनाब्ले वाव उनुदों माथो उनु थेंक इउ सो माच राहुल ब्र' गोदाव सोराव गरमखाय एसे बरिंखाय एलबि फैदोंमोनलां माथो रावबो नुजाफैला गोदाव सोराव मोननायखाय एसे लागायखावना होदो लोगोफोर गोदाव सोरावथार माथो डलार हरदो डलार राहुला मोनदों ओइ एलबि फैबा मानसियाबो ओइ एलबि फैबा मानसियाबो फैयो होनदों आदसा मानसिया फैयो आरोना एलबि फैबा मानसियाबो फैयो होनदों आरोना दे कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर सोरना मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड दङ खोन्थाहरदो दे सोर सोरना मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड दङ। बोरै जाखोब्रा रावबो फैया माथो फाग्लासो।
बोरै जाखो रावबो सासेबो गैया माथो। गांगा थफा थफा दाननोसैलै खामानि गैला। बाय बायलै लोगोफोर बाय बाय।